बरायबाय फिन खेबसेबाव लोगोफोर आंनि इउट्युब चेनेलाव। दिनैबो आं मोनसे गोनांथार आयदा लानानै भिडिअ बानायदों फैबाय थानाय आसाम पुलिसनि रिटेन एग्जाम जानो गोनांनि सायाव। दिनैनि आयदाया जाबाय जाफुबाय थानाय एबा कारेन्ट एफेयार्सनि सायाव माखासे सोंनाय फिननाय लानानै फैदों। थिग बिदिनो आसाम पुलिसनि कनस्टेबल, एबि, इउबि, आसाम पुलिस साब इन्सपेक्टर आरो फैबाय थानाय एसएससी जीडी कनस्टेबलनि थाखाय सानफ्रोमबो सिलेबासनि बायदि आरो जेनेरेल नलेज, कारेन्ट एफेयार्स, हिस्टरि, रिजनिं आरो बायदि बायदिनि सायाव सोंनाय फिननायनि भिडिअ लानानै फैबाय थागोन। फैबाय थानाय जिखि जाया साख्रिनि एग्जामनि थाखायबो खामानियाव होगोन। बयबो सापर्ट खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। फैदो जागायनोसै। भारतनि से नं सोंनाय, भारतनि गोदान फाइनेन्स नेहाथारि एबा सेक्रेटारि सोरखौ थिसननाय जायो? अजय भूषण पान्डे। 2 नं सोंनाय, भारतआव दासान्दि बेसेबां इउटि एबा इउनियन टेरिटरि दं? मोन 8। 3 नं सोंनाय, गिबि मन्त्रि नरेन्द्र मदिया गोदान प्राइभेट नेहाथारि एबा सेक्रेटारि हिसाबै सोरखौ थिसनना लायो? हार्दिक सतीश चन्द्र साहा। 4 नं सोंनाय, मध्य प्रदेशनि गोदान हादोरगिरि सोरखौ थिसनो? आनन्दी बेन पाटिल। 5 नं सोंनाय, एचडिएफसि बेंकनि गोदान सिइअ हिसाबै सोरखौ थिसननाय जायो? शशिधर जगदीश। 6 नं सोंनाय, श्री साइलाम दाम एबा बान्दोखौ बबे दैमानि सायाव बानायनाय जादों? कृष्णा दैमा। भारतआव गिबियै ट्रेन्सजेन्डार एबा जों हिजरा होनना बुङोना, बेनि इउनिभारसिटिखौ बबे हादरसायाव गायसननाय जागोन? उत्तर प्रदेश, जों गुसुङै इउपि होनना मोनथियो। 8 नं सोंनाय, नेशनेल सिकिउरिटि गार्ड एनएसजिआ बबे मिनिस्ट्रिनि सिङाव गोग्लैयो? मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स। 9 नं सोंनाय, दिल्लीयाव कर्मयोगी एवार्ड 2020 खौ सोरनो होनाय जायो? जादव पायें। 10 नं सोंनाय, दिहिं एक्सप्रेस सोरखौ बुंनाय जायो? जों गासैबो मोनथिखायो, हिमा दास। बिनि न'आ दिहिङावमोन। 11 नं सोंनाय, नेशनेल स्टाटिस्टिकेल अफिसनि बायदिब्ला आसामनि हादोरारि फरायनायनि हारा बेसेबां? 85.90 जौखोन्दो, अल इन्डिया 5 पजिशन। 12 नं सोंनाय, गथ'फोरनि दा इयं माइन्ड्स रादाब बिलाइखौ बबे रायजोआव दिहुनदोंमोन? आसाम। 13 नं सोंनाय, अरुन्धति स्वर्ण यजनाखौ बबे रायजोआव दिहुनदों? जों गासैबो मोनथिखायो, आसाम। दासान्दि सोलिगासिनो फर्म फिलआप एबा आर'जलाइया। 14 नं सोंनाय, अरुन्धति स्वर्ण यजनायाव बेसेबां रां होनाय जागोन? 830 रां। 15 नं सोंनाय, बबे रायजो सरकारा फेमिलि आइडेन्टि कार्ड यजना जागायजेनो? हारियाना रायजो सरकार। 16 नं सोंनाय, इन्टारनेशनेल क्रिकेट काउन्सिल आइसिसि नि सोद्रोमाफोरा साबेसे? 104। 17 नं सोंनाय, बड'लेण्ड टेरिटरियेल रिजियन गुसुङै बिटिआर पिस एग्रिमेन्टखौ माब्ला खालामनाय? जों गासैबो मोनथिखायो, 2020। 18 नं सोंनाय, आसामनि सोर बक्सारआ अर्जुन एवार्ड 2020 खौ मोननो हादों? लाभलिना बरग'हाइ। 15 नं सोंनाय, एशियान काप 2021 आ बबे हादोराव जागोन? श्रीलंका। खेलो इन्डिया युथ गेम 2020 खौ बबे नोगोराव खुंनाय जादोंमोन? जों गासैबो मोनथिखायो, गुवाहाटी। 21 नं सोंनाय, आसामनि सोर
जोलुर गेलेग्राया हायद्राबाद एफसीनि जानानै आईएसएल निउ सिजनाव सागान होदों एबा गेलेगोन? जोंथ' गासिबो मिन्थिखायो हलिचरन नार्जारी। 22 नं सोंनाय, सोरखौ कमनवेल्थ टेबल टेनिस फेडारेशननि थाखाय मासिगिरि हिसाबै सायख'दों? बिबेक क'हली, विराट क'हली नङा, बिबेक क'हलीखौ। 23 नं सोंनाय, 2020 बा 2020 रिपाब्लिक डे पेरेडआव बेस्ट टेब्लाउस बान्थाखौ बबे हादरसानो होनाय जादोंमोन? आसाम। 24 नं सोंनाय, मेन्स हकी वर्ल्ड काप 2023 आ बबे रायजोआव जागोन? उरिष्या। 25 नं सोंनाय, फिफा अंडर-17 वुमेन वर्ल्ड कापखौ कभिड-19 नि थाखाय दोनथ'नाय जादों, बेयो बबे हादोराव जागोन? इन्डिया। बबेनिबा एन्सारा गोरोन्थिबो जानो हानाय। नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै बुंहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना सापर्ट खालाम। बिदिनो सानफ्रोमबो सोंनाय फिन्नायनि सायाव भिडिअ लानानै फैबाय थागोन। थेंक इउ। एसेनोसै।